ज' गारि फिसाया मानखोनो हालाया नारनांलायदोंनि गुड मर्निं सिरिमबाय दिनै डेन्सिंआवनो थाबाय फार्स्ट टाइम थाबाय आरो डेन्सिंआव एक्सपिरियेन्स मोनसे डेन्सिंनि बिथिं दं आरो खावसेनि बिथिं दं स' जोंनि टेना बेनोमोन नै दाबो सिखाराखै हे मामा गुड मर्निं माथि उन्दुखो मा नांखो स' नै बै नुदोंना नै बेफोरो रुपानि टाउन हाजो सेर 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 आरो नैबेखिनि कम्पाउन्डआ टाउन क्लाब रुपानि जों बेयावनो थाबाय दिनै गोथाव जोबोर गोथाव गोथावथार जोंनिया बबेयाव थांगोन दायो सिन्दाना स' रुपानि सानडे बाजार दसे बेरायहैगोन जों नायनि मा मा मोनो हाजोनि गेजेराव सानडे बाजार फैहांदों बाजारा Rupa bazaar, Rupa market. Rata ka? सेखा बांनि सेखा बासन बाथिबो मोनो गोबाव जाथारगोन
मिथुननि सामब्रा अभी सावलायलै बिस्मार्ट ना मिथुन का चामड़ा मिथुननि सामब्रा ना आंखौ जागोन नामा जाजायो अब बुईबा मा ये क्या है मीट है ना क्या मीट सावफ्रामनाय मिथुन का मीट मिथुननि ने अब ये बेम्बु आसार अनि मुला बिजौ जान बानलु राजा मोनो बे मेवा जाब्रां दङ रुपानि आपेल ना गोराननि बायदिसिना ना गोरान दङ जि आं दायोसो अपेनिं जाहांदों फुंना नागिरदो सेखा नायदो ये भी तो एक साइड होगा वो तो दूसरा वाईफाई से तो वाईफाई से 1200 बुंदों सेखाया बांनि सेखा गोबौथार Alohan kayak gitu loh. Belum ya? Belum. छोटा नहीं सर थोड़ा सा इससे छोटा नहीं ये ठीक है तो इससे छोटा तो काम में भी आएगा ना गंसेयाव 800 करि हिलाबाय गंनैजों 1600 यो होदा नो मोजां खिन्थु गोदाना ओरै सिदा दानना आरो namanya kekalaban मैगङा नै बानलु राजा कापसिकाप नार्सारिबो मोनो नै बिबारा बेलेग बेलेगथार हाइजें नै हांसो रुपानि नै साख्रु सुख्रुनि दावाइनो क्या क्या का मिलेगा दवाई ये क्या है ये तो मछली का हड्डी है भैया क्या मछली दिखने में सांप का जैसा है हाँ पर ये मछली का हड्डी है क्या मछली का है एक तरफ है मांस और दूसरी तरफ है एक तरफ हड्डी है दूसरी तरफ पत्थर है भैया हाँ इसको बोलता है कोट मछली कोट मछली परिवार के लिए पर किलो कितना चल रहा है यहाँ भैया पर किलो किलो पाँच दावा सेरसेयाव 500नो नानि बाजार नैखिनि नाया
मागुरबो दङ नि रुपानि मागुर आरो बिथिं बाजारा दङ अमा दङ किलो कितना 400 स' बेयावबो अमाया 400 रुपायाव अमानि बाजार महिलाफ्राबो दानो नै बिथिंबो दङ मा बेदर बियो मिथुन बेदर मिथुन का मिथुन बेदर बियो बाबा गिदिरथार बहुत गिदिरमोन नि गोजा जालायदों मिथुन बेदर मेजेमफोरा नि मिथुन का 400 400 नो साफा खालामगासिनो सोंबाय मोनो बेवहाय रुपानि बाजाराव बेसे मासेयावनो साराय दुवार अमा फिसाया मोजां मोजांथारनि जों माने दावखोलांबाय थागोन ना गाज्रि जागोन ज' गारि फिसाया मानखोनो हालाया नारनांलायदों नि स' जों दा रुपा बाजार नायखांबाय दा जों गोजौ फारसे ओंखारलांसै दा दिरां फारसे